Oh, no, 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 no. मा जानो जानो हागोन लोगोफोर नै ब्रह्मपुत्र रिभार फ्रन्ट नायनो फैलायबाय आरोना गोदान पार्कआव नै बेरायनो फैलाय फार्स्ट टाइम फैदों ओरैबायदि मानसिफोरना लाइन नै हिन्जावफोरनि लाइन हौवाफोरनि लाइन आरोना बेग लानानै हाबनो होगोन नामा मिथिया बेग लागेज लानानै हाबनो मोनैनि थाखाय गोदान बेगखौ दोननानै गोदान फैफिनबाय आरो हाबनो मोनबाय बिदिनो टिकेट एन्ट्रि फिसालाय फ्रि आरो ना दा थाइसेबो फैसा लाया खिन्थु बेग गिदिर लाजाया सिखर पान मेथाइ जेबो लानो मोना बेगाव खालि फैनांगौ जायो ओरै जाहैबाय नै बे जाहैबाय नै बै नै जाहैबाय उमानन्द आरोना उमानन्द दिप बेयाव मन्दिर दङ बेखौ खायसे बै माने रपवे आरोना दिरुं नुदोंना दिरुंजों बेजोंबो थानानै नायहैयो ओरै गोजौथिं थांबाथाय नुहुरो ओमफ्राय ओंखारनो थाखाय बेयाव नाहरनोसै गोजौ दिरुंजों थांबाथाय ओमफ्राय जाहाजजों थानानै बिदिनो गोबां मानसिफ्रा बेरायनो थाङो आरोना बे लोगोफोर सिलाफोरा बिरगासिनो नै ना बायदिसिना मोनजायो नालाय सिला नै ओरैजाय मोनसे जाहाज फिसा दङ नै ओरैजाय बिराद माने सम बुहुद माने भिर जायो आरोना मैया देवबारमोन बिराद भिरमोन नै बारा मानसि गैया टाइम लानानै टाइम बुहुद माने मानसि जायो आरोखि माबायदि लोगोफोर गोबां मानसिफ्रा ट्रेन्डिं माने भिडिअ होबाय थायो आरोना ब्रह्मपुत्र रिभार फ्रन्ट बेयाव फैनानै गोबां माने मोजां नांदों बिराद मोजां पार्क माने गुवाहाटियाव माने सबनिफ्राय मोजांसिन नाम्बार 1 पार्क होनबा बेनो आरोना ब्रह्मपुत्र रिभार फ्रन्ट बेनो आंबो फैबाय आरोना आं नुबाय थायो जेब्लानाखि बेंगलराव थायो अब्लाथाय गोदान खुलिदों अपेनिं जाबाय बिराद मानसि फैयो बिराद मोजां होनना खोनाबाय थायो नुबाय थायो फाइनालि आंबो फैनानै नै नोंथांमोनाबो नुबाय दा आरो माबायदि सिगांथिं दावखोलांना देखायबावनोसै नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर बिराद गोजान बेरायबाय आरोना ओरै गोलाव थाबाय माने गेट नाम्बार 4 नाम्बार एन्ट्रि एन्ड एक्जिट गेट नाम्बारा 4सिम दं खोमा दं आरो लिरनाय मथेसो दङ ओमफ्राय नै उमानन्द नै लोगोफोर रोमै दाबो ओमफ्राय नैबे दैमा गोसोम नुदोंना लोगोफोर बे जाहैबाय टाउन सोहोरनि पायखानानि हटेल माबा माबि खिनाय मानाय दैफोरा ओरै फैयो आरोना फैनानै बे ब्रह्मपुत्र दैमायाव ज' जाफैनाय नालानिफ्राय फैनानै इमान लेथ्रा नै प्लास्टिक जिमान माने हस्पिटालाव गारनाय मैला मैथा हाखावलि गेसाव गोफोन गासैबो फैनानै ज' जाफैजोबो बेयावनो जों मासुवारफोरा ना हमनानै जायो फानो आरोखि आरो देखायलांबावनोसै ओरैजाय मा दङ लास्टसिम नायजोबनोसै गाइसमोन फैयो ओरैजाय फैलायबाय आरोना नै ओमफ्राय ओरैजाय नै बिराद मोजां बिबार आखिदों आरोना नैयाव आखिना दोनदों ओमफ्राय गथ'फोर गेलेनो थाखाय नैयाव गिदिरफ्रा खायसे गेलेयो नै बेफोर गथ'फोरखौ लाबोनानै गेलेहोफैनो हायो आरो नोंथांमोना बैयाव जाहाज नुदों बै जाहाजखौ नोंथांमोन देखायगोन र' टटेल मोनब्रै दं आरोना लोगोफोर नै बिराद समायना एकदम नै दासो गोदान नालाय एकदम खामानि मावबाय नै खामानि मावग्राफोरा जों दा ग्लास आरोना ग्लासनि थाबायग्राखौ नायनो थांगासिनो दं दाबो नुवाखै बिराद गोजान थाबायबाय जोङो खमसे खम 3 किल'मिटार थाबायबाय आरो नै बेयाव दंबायो नै जाहाज गाखोग्रा आरोना ओरै थांनोथाय मिथिया आंबो गाखोफेराखै गाखोनो सानो गाखोनायानो जाया ओमफ्राय नै जाहाजा बे गाखोनानै थाङो आरो उमानन्द बै नै बे मन्दिराव थांनो हागोन दे नायलांबाय था लोगोफोर नुथारसिगोन ग्लासनि गाखोग्राफोर थाबायग्रा नै बेनिफ्राय ओरैजाय आरोना बेयाव समायना बिराद मोजां जिरायनो आरोना सेंग्रा सिख्ला जिरायनो बिराद मोजां जायगा दं गथ'फोरनि थाखाय गेलेग्रा दं आरोना ओरैजाय दाबो मोनहैया ग्लासनि थाबायग्राखौ आरो नागिरगासिनो दं बिराद मोजां माथो खिनावसो ना नै जुथा खुलिना हाबला आङो गाखोनोबा क्लासाव नै ग्रं नुहुरो आरोना गिथावनायानो नङा माथो नै रायजोफोर नायदो माथो
ग्लासानो फिसाथार आंलाय सानदों चाइनाफोर बायदि गिदिर गोलाव सानदोंमोन आरोना गोलैहां जालायनाय गिनो ओंखारलायनानै फुदा नै नङाबा गाहाय मस्थ' गाहायसोमोन बेनिफ्राय जेबो गिनो ओंखारा ओरैनो थाबायलाबायबाय आरो आंनि माबायदि मोनखो लोगोफोरखौ नाहरदो लास्टआ बेनो आरोना बिराद गोबाव थाबायबाय 3 किल'मिटार ना मा जागोनथाय आं बारा नायाखै बिराद लास्टमोन आरो नायनो जोब्बाय लास्ट जोब्बाय लाना मालायनि फैसा गनाय मोनदों लाना